बिमाबो फिसाबो बहा ओंखारलांखोथाय एसां गोरलै गथ'खौ लानानै बहा देवबानि मारिहैखो बे आयालाय गामबुरि बायदि जिरायनानै माखौथो बुखिबाय थाखो बेलाय लाजिनोबो रोंमाराहाय दानि बिहामजोफोरा उदैनिफ्राय गथ'आ ओंखारनांगौल' सप्तासेबो जाया बेयावनो गथ'फोरखौ लानानै बेरायो माबायदि थायो जोंफ्राय माथो गोदो मास मोनब्रै मोनबा 6 मास गाहाम जाब्लाबो गथ'खौ बाहेरावनो ओंखारामोन अननायानो बारामोन जोंफोरनि दानि बिहामजोफोरखौसो नुबाय उदैनिफ्राय ओंखारनोल' नांगौ गथ'आ बहा लाना थांखो माबायदि बिहामजो मोननांगौ माबायदि मोनखो आङो महरबो गैया गोदोनाबो गैया जानजिबो गैया दामदुलिलि महर गैयाबाबोथ' आखलफ्राव एसे मोजां जानांगौना महरबो गैया आखलाबो लाजाया माबायदि बिहामजोखौ गोसो थोनानै लाबोखो आंनि बे फिसालायानो गाज्रि फिसालानि थाखायनो दिनै गासैबो बिहामजोफ्रानो सल मोनजोब्बाय मायै नोंहा खामानि गैबावला नामा हो सिखारनायनिफ्राय दाबो थुरसि गंसे सुवाखै माखौथो जिरायबाय थानानै सोरखौथो बुखिबाय थानो मोजां मोनखो ए बिमायासो गाज्रि जायो हा हिनजावखौथ' बानजायनो बुजायनो रोंखाला लाजियाबो नोंनि हिनजाव मोजाङा हनै मैया दाखालि जोनोम जानाय गथ'खौनो लाना बेरायहैबाय बहाबा आंखौसो गाज्रि नुयो बुंबा आंनि बुंनायफोरा गाज्रि जायोब्ला आंनि बुंनायखौ रायनाय बायदि मोनोब्ला मानोथो हिनजावखौ बुजायनो रोङा मानोथो हिनजावखौ लाखिनो रोङाखै न'आव मानोथो गथ' गोरलैखौ लानानै बेरायहोहैदों मालि आयै बेसेबां खोथा सोलायबावगौ नङाय हो नों मोजां मोनब्ला आंनि हिनजावा फिसाला गोरलैखौ लानानै थांनाय नङामोन बहा थांदों मानो थांदों बेखौ नों मिथिदों हो मानो थांदों नों बेखौ सोंदों मा दरखाराहाय मिथिनो थांदों आरो बे गोदो सिख्लाफोरनि गोसो थोनाय सेंग्राफोरनि गावनि फिसालाखौ दिन्थिहैनो आयै नोंनि आखलखौ बिराद नायबोगासिनो आङो बिमाब्लाबो आं मालाबा आखाइ आथिं थांफ्लांसिगोन धर्ज गैला आंहा नों मोजां मोनब्ला आंनि हिनजावा फिसा गोरलैखौ लानानै थांनाय नङामोन नोंलाय माथो थुखैनो होबाबो थुखैयाखैनो हो मा नाम दोननायखौ लानानै मा खुद्रिबाय थादोंनो नोङो औ आंनि पसन्दनि बायदि नाम जायाखै बेनिखायनो आङो दाङाखैबो आरो आं दांनायबो नङा जेनेबा नों मा हास्थायदों जेबो गैया बारहुंखा नामखौ सोलायनानै गुबुन नाम दोन आंनि दोननाय बायदि अब्ला गासिबो थिग जाजोबगोन जासिगोन नोंसोरजोंलाय आरो बहा जोङो नांबाय थानो हाबावनो नोंनि साननाय बायदिनो जाथोंसै जोंनि नाम दोननाय बारहुंखाया मोजां नङाब्ला नों नोंनि गोसो बायदि दोनदो दे मा होनदों खनसे बुंबावलाय औ आं बुंदों बारहुंखा नामा जुदि नोंनि थाखाय एसेबो साबजानाय जायाखैबा नों नोंनि गोसो बायदि दोननो हासिगोन आयै मानोथो न'खराव नांलाय खमलाय दावराव दावसि बेफोरबायदि थाबाय थानो न'खराव आं गोजोननायखौ नागिरो नोंनि बायदिनो जाथोंसै दे न'खराल' गोजौ जाथोंसै आयै दासो गोसोखौ एसे गोजोन मोनलायबाय आङो लाबो आंनि फिसौखौ लाबो आंनि आखायाव हर फै आबौ सना फै नोंनि नामखौ आं दोनगोन फै आबौ फै नो आयै नोंनि फिसौखौ नों लादो नोंनि हास्थायनाय बायदि नोंनि फसायनाय बायदि नों नोंनि फिसौखौ दोनदो मा मुं दोनो जागोन बिहामजो जागोन आंनि आबौ सनानि नामखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नागिरनानै आं दोनगोन थां आबौ फिसाखौ आंनो गालांदो थां नोंसोरनि खामानिफोरखौ मावहैजोबदो थां मिजिं थौफा आंजों मावनाय दांनायाव एसे सहाय खालामफा औ थां आफा थां बिहामजोजों एसे खामानि मावनाय दांनायाव सहाय खालामफा थां आबौ फिसाखौ आं नायगोन दे आबौ सना आबौ देलाय दे सना दे खनसे मिनि दे आबौ दे हा आंनि फिसौआ एसेबां सालु आबौ सना नों बुजिग्राबो जाबाय माथो आबौ नों माथो मिनि होननाय लोगो नोंनि आबैजों नों मिनि देरबाय आयै आबौ सना आंनि सना फिसा आयै आबौ लोखि आंनि जिउ आबौ आयै मानोथो फैबावलायखो नोंलाय बेबायदि बुंबाय जे जेनेबा बे न'खराव आंहा रावजोंबो जेबो सोमोन्दोआनो गैला दे मानो फैदों बेखौल' बुंदो सम गैया आङो रावजोंबो गेलेबाय थानो हनै आबौ फिसाखौ लादों आबौ फिसाजों रायदावबाय थानांगौ आंहा बाबा आयै मैया दाखालि फैनाय मानसिखौसो नोङो इसेबां गोनांथि खालामबाय आं बे नोंनि फिसाजो नोंहा आंनि सायाव एसेबो सिन्थायानो गैया दालाय नोंखौलाय मानोथो सिन्था खालामबावनांगौ आंलाय गोदो हाबा जायै सिगाङाव खांबाय बाबाय फेदेरबाय फोलावबाय नोंनि थाखाय सानबाय दालाय नों हाबा जाहैखाबाय दा नोंनि बिबानालाय गुबुननिसो जाबाय आंलाय दा नोंखौलाय मानोथो एसेबां सिन्था खालामबाय थानांगौ मा जादों थिग दङ मिथिखाबाय आङो नोंनि फैनाय स्टाइलखौनो मिथिखाबाय आङो नों दिनैबो न'खराव बिहाव बिखुनजोजों नङाब्ला फिसायजों माबा मोनसे दावराव जानानैसो फैखादों बायदि मोनबाय आं नोंखौबो नंगौना नङा बुंनाया औ बेनिखायनोथ' फैदों बै न'खराव ना आं सोरनिबा बिहामजो ना सोरनिबा हिनजाव बै न'खराव आंहा रावजोंबो जेबो सोमोन्दो गैला आं बुङो आयै आंनि मोननो गोनां थाखो
बिगा बिगा बायना होलांनाया हो मा बुंफ्लांखो खनसे थाव होनानैसो सिमां मोथां नुहोदो आं जेबो मिथिया आयै आदाया जुदि बे नखरनि सम्पत्ति मोनोब्ला आं मानो मोना हो हौवा फिसाया मोनो हिनजाव फिसाया मानो मोना नोंनि नोम्फाया खोन्थानाय ना माथो हिनजाव फिसाफ्रा हा मोनो बै समाव माथो सानसे नोंनो बुंदोंमोन बे नखरनि जेसेबां हा हु धन सम्पत्ति दङ गासैखौबो आंनि नामाव लिरनानै होगोन होननानै बावबायना माथो गोदोनि खोथाया थांबाय दा नुवाखै नोङो आंनि आखायाव सोर दङ हो आंनि आखायाव मा दङ नुवाखै नोङो बे नखरनि गासै दंनाय मानि आंनि आखायाव थानाय नैबे गथ'नि नामावसो जागोन आं जेबो मिथिया आंनोबो नांगौ बै नखराव आंहा जेबो सोमोन्दो गैला आंनो हा हो आं न' बां लुनानै आं हारसिं संसार जानानै थानोसै ओइ दाउखा मोजां जोलैनि हिनजावा मालाबाबो न'निफ्राय होखारहरजाया मालाबाबो न'निफ्राय जुदा जानानै लांथं जानानै फैया नों मोजां मोनब्ला नोंनि हौवाया नोंनो मानो हा होआ जानोमोन नोंनि बिहाव बिखुनजोआ नोंनो मानो हा होआ जानोमोन नोंनो गाज्रि नोंनो मिलायना जानो रोङाखै बेनिखायनो नोङो होखारहरजादों दायो बिमा बिफानि हा बिफिदों मोना मोना मोनोना मोना नायनि मैया दाखालि फैनाय गथ'नो माब्रै नोङो होजोबो नायनि नांगौबा मानसिखौनो फोजोबस्रांगोन आङो थेवबो आंनो हा नांगौ हा सिनानै थाबाय था मोनगोन आयै आबो सनानो माथो गाबखोमानासो दङ गाबा गाबा आबो गाबा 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 आबो गाबा गाबा आं गाबोन नोंनि नामखौ मोजां दोनगोन दे आबो सना दे नोंनि नामा बारहुंखा नङा दे आबो दे आं दोनगोन दे आबो बबेयाव थांबावनो आं बबेयाव जोबथाहैबावगोन आंनि जिउनि बुब्लिया दिनै आं मानो हारसिं हारसिं आरो आं बेसे गोबाव थाबावगोन गोसो जादों सोरजोंबा रायलायनो गोसो जादों सोरजोंबा मिनिज्लायनो नाथाय गैया रावबो गैया दिनै बबे लामायाव दंफैयो आङो मोसौ बोरमा मासेबो गैया दाउ मासेबो बिरग्लाङाखै दंफां लाइफां फांसेबो गैया बेबायदि जायगायाव दिनै जोमैया हारसिं जिबन दा बबेयाव थांबावनो आङो गावनि बिमानि न'आव थांना थाहैनोब्लाबोथ' बिमायाबोथ' आंखौ न'आव सोनाय नंथारा दाबायदियाव न'आव थांब्लाबो बिमाजों खानाय मुथियाव हमनानै बुद्रु बुद्रु लामायावसो लाबोना दोनफैजागोन न'आवबो थांनो हाला आखायावबो थाखा फैसा गैला गोजान लामा हान्थिलांनोबो बोलो गैला मा खालामबावगोन आं थांबालाय थांनो हायोमोन फेथें आरो जारावजों फेथें मोना माथो दिल्लीनि बबेबा हटेलाव दङनो मेनेजार जालायनानैसो दंबावलायोनो मालाय फेथेंनियाव दा थांनानै थाहैनोब्लाबोलाय फेथेङाखि आंखौ दोनगोन बे बेसेरा गोदो फेथेंखौ एसे दम थानाय समाव मावरिया सावरिया निखावरिनि फिसा होननानै गोबां ठाट्टा खालामोमोन सैमा बायदि रायोमोन बुयोमोन दा मालायखौ मावरिया होननानै मुगैनाया आंसो माथो दा उल्था मावरिया जाफिनबाय दा फेथेंनियाव थाङोब्लाबोथ' फेथेङा आंखौ मावरिया होननानै आं गोदो जेरै फेथेंखौ खालामोमोन बेबो आंखौ बिदिनो खालामगोन नोंगौ दिनै हारसिं जिबन जानानै दिनैसो बुजिबाय आं दिनै माहाजोना गाबोन दुखिया जागोन मैया दुखिया थानाया दिनै माहाजोन जागोन नंमारगौ गोदो आंहा थाजानाय समाव आं गावखौनो बिराद गिदिर मानसि साननानै लायोमोन गोदोनि दं आरो गोदोनि थाजानायफोरा दिनै बहा आं लांथं बेनिखायनो मानसिया सानसेनि थानायखौ गावनि धन दौलत थाखा फैसाखौ लानानै माब्लाबाबो दुगा दुगि जानो नाङा बिनिखायनो मानसिया गोरिब सुबुंखौ माब्लाबाबो गोरिब होननानै मुगैनो नाङा बे बुहुमाव गासैनि जिउआबो दान्दिसेल' दिनै दं गाबोन गैया बिनिखायनो मानसिया साननैसोनि जिउखौ लानानै गासैजोंबो मिलायनानै थानो नांगौ दिनैसो बुजिबाय आं बेयाव जिरायबाय थानानै हारसिं दुखिबाय थानानैलाय माथो लाब जाबावनो आगान सुरनांसिगोन गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय
ओंखारलांनोसै र' बबेयाव मा मोनो बबेयाव जोबथाहैयो। Wah, Sodangsri, soal hौवा मानसिजों मा एसेमेस गेलेगासिनो नोङो? हा? मबाइल हरलाय, मबाइल हर! मानो नांगौसै नोंनोलाय आंनि मबाइलखौ? मोजां बिनायावनो हरोबा हर, नङाबा देख्रेबजोबगोन आं मबाइला। मानो नांगौ नोंनोलाय आंनि मबाइलखौलाय? आं मानसियानो गाज्रिबा आंनि मबाइलाबो गाज्रि। मिथिगौ? आया, उल्था उल्थाबावसो। माथो? उल्था उल्था बुङाबा? उल्था उल्था बुङै मानसिखौ नोंसोरोथ' फोरोंबाय दा उल्था उल्था बुंनो। बेनिखायनो आं बुंबाय। आरो खोनासं, नोंनि मबाइलखौ आं मालाबा बिफेरो? नों सोरजों रायलायो, सोरजों एसेमेस गेलेयो, आं मालाबा नोंखौ चेक खालामफेरो? आं जेरै नोंखौ खालामा, नोंबो आंखौ खालामनो नाङा। मिथिगौ? नै नोंलाय देरहा, नोंलाय मा मिथिगौसै? आंहा सिं सिं फौजि हौवा लोगो मोनना दखमा बावोसो। नै नों आंखौ रायब्लाबो अरजाला।